Hey guys, खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ खुलुमनाय बावहरनाय थाबाय स' आंनि दिनैनि भिडिअआनो जाबाय जोंनि गामियावहाय हाबा दङ आरोना आं सानबाय नोंथांमोननो शेयार खालामनोसै होननानै स' नायदो आरोना नोंथांमोना जोंनि गामियाव माबायदि जायो हाबाया नायलांबानो जाबाय आरोना नोंथांमोना स' थुदो बिदिब्ला आलासिफोर बाहायबाय आरोना आंनि आलासिफोरा बिया खालामनासो लांगोन आरोना हिन्जावसाखौ खैनाखौ बिया खालामना लांगोन ओमफ्राय हौवासा लानिया हायबाय मानसिफोरा डेन्जार गैजाहैखादों बै गथ'ना जोंखौ हेन्डसेक लानानै आइयो जि बाग्लाय होस्राबायलै हाबा इथिं थांबाबो इथिं थाहैबाबो हेन्डसेक लाबाय थायो जोंखौ बाग्लाय होस्रा डेन्जार गैजोस्रा मानसिफोरा हनै आयौ जि गैजाहैखादों मा होनगोन बेलेग बेलेग गामिनिहायनो जायोना हाबाफोराव ओंखायनो बिराद गैजो गैजो नुयो आरोना जि गैजो जाखादों Anjali, hayan, lu dong kamu ngapain situ? Kenapa? Hayan lah ini kak, udah, musa kam, laga berada, nah harus cek. Hayan, dia sebut, bye bye sana, dia dek, satu sebelah ya, Laura, Hayan enggak, bye kerjaan sebut, ngebul, bye bye. Halo, sampai salah. हायबाय आरोना जोङो गिर्जायाव मा होनगोन माला सोखांनानै हायबाय जोङो दायो खैना लाहानाव थांसिगोन स' नायदो नोंथांमोनाबो खाम जानोसै दायो खाम जानायखौ नायदो आरोना नोंथांमोना डेन्जार खामै जाखायो जोंथ' आरो नायदो जानायखौ लुगैनाङा आरो खिन्थु Đây chị nào kinh nào? Đây chị nào đi xem. Đây này lại chả này chứ nhỉ? Anh em mà. Anh đi lên này lên cơ. Đây hay.
này hay hơn anh này hay hơn đẹp đây được vừa ăn rồi đi đứt vào đứt thằng sự kia nữa biếu mà bé mà nó không đượcต้องแกะซึ่งต้องแกะด้วยนาบายเคยนาเคยดินนี่เสียเคยนาเคยดินเนี่ยทำเสียแต่ไม่ทันได้ยังไงยังไงว่าดีอ่านเรากูไม่มันนี่ก็มีขบวนในหลังเดือนนะมึงทั้งมันอ่ะเบ้อจึงเลยก็สเตททุกประเดี๋ยวสาวจะดึงทางใบทานสีจึงเบ้อนึงก็ต้องดึงข่าวSo thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम साबस्क्राइब खालाम प्लिज अननानै आरो आंखौ सापर्ट खालाम आङो गासिखौबो मोजाङै देखायजोबनो हायासै आरोना बारा एसां टाइम मोनासै गासिखौबो देखायजोबनो बेनिखायनो ससेखौ बेसिनोसै आरोना स बाय बाय लाभ इउ अल बाय बाय